मोनसे समाव गोलाव सम नोंथांना संग्राम खालामबाय गबिन्द बसुमतारी बिथांजों मोनसे समाव जहैनो दैदेनबोबाय आरो बिटिआर एकर्डआवबो नोंथांमोना जहैनो खालामबाय दिनै बिथाङा 4 लाखनि थाखाय एनडिपिफ्रा संग्राम खालामदोंमोन होननानै बिथाङा फंसे बाथ्राखौ बे बिथिङाव बुंदों। नंगौ थांनाय 18 अक्ट'बराव गबिन्द बसुमतारी बिथाङा जिबायदि मोनसे स्टेटमेन्ट हगारदोंमोन बे स्टेटमेन्टआ साफ्रोमबो एक्स एनडिपि लिडार केडार साफ्रोमबोनि बिखा बिख्लोखौ सोमावग्लुं होदोंमोन। मानो होननानै बुङोब्ला एनडिपिआ 4 लाखनि थाखायसो सोमावसारदोंमोननो। दा थांनाय 34 बोसोर हाथियार लानानै सोमावसारबाय गबिन्द बसुमतारी बिथाङा एनडिपिनि 15 जन 20 जन केडार बा वार्कारफोरखौ लानानै गामि गामि मबिलाइजेसन पलिटिकेल क्लास मबिलाइज खालामोमोन, गामिनि रायजो राजाखौ बुंथिङोमोन, बिथांखौ 15 जन 20 जन सिकिउरिटि होयोमोन। बै समाव बुङोमोन बिथाङा बर' हाखौ उदां खालामनो हायागौमानि बा बर'नि उदांस्रिखौ लाबोनो हायागौमानि बर' हाखौ जों मोनफिनागौमानि जों सोमावसारगोन, जेब्लासिम जों मोना अब्लासिमहालागै जों कमप्रमाइज जाया। बिथाङा ओरैबायदि गिदिर गिदिर बाथ्रा बुङोमोन, लेट आस डाइ फर बर' नेशन बाट लेट नट बर' नेशन डाइ फर आस। बेफोर बाथ्राखौ लानानै जोंनि सांग्रां एनडिपिनि मावथि लोगोफ्रा बिथांखौ हेभि सिकिउरिटि होनानै रायजोनि गेजेराव गिदिंहोनानै बैफोर बाथ्राखौ बुंहोदोंमोन। दा बै बिथांखौ बेबायदि बुंबाय थानाय गिदिर गिदिर खोथा बुंबाय थानायखौ नोजोर होनानै जोंनि सेंग्राफ्रा बिथांखौ सिकिउरिटि होयै होयैनो दिनै मुंख्लं जालांबाय। दिनै थांनाय 34 बोसोराव 2000निबो बारा एनडिपिनि मावथि सोद्रोमाया जिउ बावलांबाय। दिनै खौलानिफ्राय आरम्भ खालामनानै जाब्रां बोहैथि मेरगा दायना दिनै मोजां मोजां एनडिपिनि मावथिफ्रा दिनै जिउ बावलांबाय। नाथाय बिथांमोना 4 लाखनि थाखाय मावाखैमोन बा जिउ बावाखैमोन। दिनै एनडिपिनि संबिजिताव 4 लाखनि थाखायनो सोमावसारदों होननाय बेबायदि लिरनाय गैया। टु लिबारेट दा बर'लेण्ड उइथ आर्मड स्ट्रागल बिदि होननायसो लिरनाय दङ। आरो बे बाथ्राखौ बिथा खालामनायनि बिथाङा रायजो 34 बोसोर फोसावबोदोंमोन आरो बिथांखौ सिकिउरिटि होयै होयैनो दिनै एनडिपिनि मावथिफ्रा मुंख्लं जालांबाय। दिनै बैफोर बाथ्राखौ बिथाङा दिनै बावलांबाय। दिनै बिथाङा दाख्लै जेरैबायदि खोथा बुंदोंमोन बे जोंनि बिखा बिख्लोखौ सोमावग्लुंहोदों। 4 लाखनि थाखायसो दिनै सोमावसारदों। 4 लाखआ मात्र थांनाय 27 जानुवारि 2020आव भारत सरकारजों जेब्ला सुक्ति जादोंमोन 3थि एकर्ड, बे एकर्डआव जाबसिना होजानाय जास्टल'। नाथाय एनडिपिनि संबिजिताव लिरना होनाय गैया 4 लाखनि थाखाय सोमावसारगोन होननाय। दिनै बैफोर बाथ्राखौ गबिन्द बसुमतारीया बावजोब्बाय। दिनै मा साहसजों मा गोसोजों मा बिख्लोजों बिथाङा बुंनो हाखो? दिनै साफ्रोमबो एक्स एनडिपिफ्रा दिनै सोमोनांनो गोनां जादों बिथांनि बुंनाय रावाव। बेनिखायनो आं दिनै बिथांखौ खावलायहरदों, बिथाङा थांनाय समखौ गोसोखांनानै मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जाहाथे बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा दाबुंथों। दिनै बिथांनि बुंनाय रावा मुंख्लंफोरखौ असमान होनाय जादों आरो एक्स एनडिपिफोरखौ असमान होनाय जादों। बिथाङा सासे रां गादिनि लुबैसोला होनना सानो नामा? बेखौ जों साननांगोन, बुंनांगोन दायो। बिथाङा गादि मोननाय लोगो लोगो पावार मोननाय लोगो लोगो थांनाय 34 बोसोरनि एनडिपिनि सोमावसारनायखौ दिनै बावजोब्बाय। गासिबो 2000नि 2500 दिनै मुंख्लं जालायनायखौ दिनै बावजोब्बाय। दायो एक्स एनडिपिफ्रा जिबायदि अबस्थायाव दङ, जानो लोंनो गैया, सुख गैया, गावनि गथ' गथाय फोरोंनायनि सुबिदा गैया, सरकारनिफ्राय फिक्स डिप'जिटसो होजानो गोनां जाहैदों। बेखौ थाखाखौबो दिनै दांनो मोनाखै। दिनै बेफोर गासै बाथ्राखौ बावजोब्बाय। पावार मोननाय लोगो लोगो दिनै बे बाथ्राखौ बुंनायखौ जों नायोब्ला बिथाङा सासे पावार हांगार गादि लुबैसुलासो होननानै जों दिनै बुंनांगोन। बेनिखायनो आं दिनै बिथांखौ खावलायहरबावगोन, दिनैनि बे मुसुखा सावनायनि हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे बिथाङा गावनि बुंनाय रावखौ दैखांना लाफिनो आरो एक्स एनडिपिफोरनि खाथियाव जाहाथे बिथाङा निमाहा बियो। बे आंनि बिथांनिसिम इनफरमेसन हरनाय। आरो बिथाङा बुंबावदों माखासे समाव जे 4 लाख रांखौ एनडिपिफोरा गाज्रि खामानियाव बाहायदों होननानै। 4 लाख रांखौ दांनोनो मोनाखै, माबोरै गाज्रियाव बाहायदों होननानै बुंनो हाखो बिथाङा? दिनै एफडि फिक्स डिप'जिटसो खालामना होदों, बे थाखाखौ दांनोनो मोनाखै। अब्ला बोरैहाय गाज्रि खामानियाव बाहायदों होननानै एक्स एनडिपिखौ बिथाङा बुंनो हाखो? मा गोसोजों मा बिख्लोजों बुंनो हाखो बिथाङा? बिथांनियाव आं कुइसन होनो, बिथाङा जुदि 4 लाख थाखाखौ चेक होनानै दिनै होनानै गाबोननिफ्रायनो जुदि दांनो मोनोमोनब्ला, जुदि बाहायनो मोनोमोनब्ला बुंनो हागौमोन। नाथाय बेबो दिनै फिक्स डिप'जिट जानानै दङ। बिथाङा खिन्थु मोनबाय होननानै बुंदों 4 लाखखौ गासैबो होदों। थांनाय समाव 1200नि बारा जननो एफडि हिसाबै होना होदों, फिक्स डिप'जिट खालामना होदों। नाथाय बे थाखाखौ केस होआखै। नैबे समाव बिथाङा जिहेतु बाथ्रा बुंबाय, बे बाथ्रा बुंनाया माबाफोर सोरनिबाफोर षड़यन्त्र थागोन होनना सानो नामा? बेखौ आङो रावखौबो दुसि हरनो थाङा।
बिथांनि जितु एक्टिभिटिस बिथांनि जितु मेन्टेलिटि बिथाङा गावनि इस्सा जानानै बुंदों होननानै आं बुंनांगोन मानो होननानै बुङोब्ला बिथाङा सरकारनि बान्दा जाना थाबाय थांनाय 34 बोसोर गाव सोमावसारबोनाय हाजार बर' सेंग्राफोरखौ लानानै आइजोफोरखौ लानानै सोमावसारनाय बैफोर संग्रामनि समखौ बिथाङा बावजोब्बाय दायो पावार आरो गादि मोननाय लोगो लोगोनो बावनानै सरकारनि बान्दा जानानै बियो इस्सा मथे गावनि माने गोसो मथे बाथ्रा बुंनायखौ जों खोनानो मोन्दों आरो आं दिनै बुंगोन बिथांनि थारा जबाय बिथाङा मेन्टेल हस्पिटाल थाहैनो समायबाय दायो बे बाथ्राखौसो जों दिनै बुंनांगोन 4 लाखनि थाखाय सोमावसारगोन होननाय दिनै बैफोर बाथ्राखौ गबिन्द बसुमतारिया बावजोब्बाय दिनै मा साहसजों मा गोसोजों मा बिख्लोजों बिथाङा बुंनो हाखो दिनै साफ्रोमबो एक्स एनडिबिफ्रा दिनै सोमोनांनो गोनां जादों बिथांनि बुंनाय रावाव बेनिखायनो आं दिनै बिथांखौ खावलायहरदों बिथाङा थांनाय समखौ गोसोखांनानै मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जाहाथे बिथाङा बेफोरबायदि बाथ्रा दा बुंदों दिनै बिथांनि बुंनाय रावा मुंख्लंफोरखौ असमान होनाय जादों आरो एक्स एनडिबिफोरखौ असमान होनाय जादों बिथाङा सासे रां गादिनि लुबैसोना होनना सानो नामा बेखौ जों साननांगोन बुंनांगोन दायो बिथाङा गादि मोननाय लोगो लोगो पावार मोननाय लोगो लोगो थांनाय 34 बोसोरनि एनडिबिनि सोमावसारनायखौ दिनै बावजोब्बाय गासिबो 2000नि 2500 दिनै मुंख्लं जालायनायखौ दिनै बावजोब्बाय दायो एक्स एनडिबिफ्रा जिबायदि अबस्थायाव दङ जानो लोंनो गैया सुख गैया गावनि गथ' गथाय फोरोंनायनि सुबिदा गैया सरकारनिफ्राय फिक्स डिप'जिटसो होजानो गोनां जाहैदों बेखौ थाखाखौबो दिनै दांनो मोनाखै दिनै बेफोर गासै बाथ्राखौ बावजोब्बाय पावार मोननाय लोगो लोगो दिनै बे बाथ्राखौ बुंनायखौ जों नायोब्ला बिथाङा सासे पावार हांगार गादि लुबैसुलासो होननानै जों दिनै बुंनांगोन बेनिखायनो आं दिनै बिथांखौ खावलायहरबावगोन दिनैनि बे मुसुखा सावनायनि हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे बिथाङा गावनि बुंनाय रावखौ दैखांना लाफिनो आरो एक्स एनडिबिफोरनि खाथियाव जाहाथे बिथाङा निमाहा बियो बे आंनि बिथांनिसिम इनफरमेसन हरनाय आरो बिथाङा बुंबावदों माखासे समाव जे 4 लाख रांखौ एनडिबिफोरा गाज्रि खामानियाव बाहायदों होननानै 4 लाख रांखौ दांनोनो मोनाखै माबोरै गाज्रियाव बाहायदों होननानै बुंनो हाखो बिथाङा दिनै एफडि फिक्स डिप'जिटसो खालामना होदों बे थाखाखौ दांनोनो मोनाखै अब्ला बोरैहाय गाज्रि खामानियाव बाहायदों होननानै एक्स एनडिबिखौ बिथाङा बुंनो हाखो मा गोसोजों मा बिख्लोजों बुंनो हाखो बिथाङा बिथांनियाव आं कुइसन होनो बिथाङा जुदि 4 लाख थाखाखौ चेक होनानै दिनै होनानै गाबोननिफ्रायनो जुदि दांनो मोनोमोनब्ला जुदि बाहायनो मोनोमोनब्ला बुंनो हागौमोन नाथाय बेबो दिनै फिक्स डिप'जिट जानानै दङ बिथाङा खिन्थु मोनबाय होननानै बुंदों 4 लाखखौ गासैबो होदों थांनाय समाव 1200नि बारा जननो एफडि हिसाबै होना होदों फिक्स डिप'जिट खालामना होदों नाथाय बे थाखाखौ केस होआखै नैबे समाव बिथाङा जिहेतु बाथ्रा बुंबाय बे बाथ्रा बुंनाया माबाफोर सोरनिबाफोर षड़यन्त्र थागोन होनना सानो नामा बेखौ आङो रावखौबो दुसि हरनो थाङा बिथांनि जितु एक्टिभिटिस बिथांनि जितु मेन्टेलिटि बिथाङा गावनि इस्सा जानानै बुंदों होननानै आं बुंनांगोन मानो होननानै बुङोब्ला बिथाङा सरकारनि बान्दा जाना थाबाय थांनाय 34 बोसोर गाव सोमावसारबोनाय हाजार बर' सेंग्राफोरखौ लानानै आइजोफोरखौ लानानै सोमावसारनाय बैफोर संग्रामनि समखौ बिथाङा बावजोब्बाय दायो पावार आरो गादि मोननाय लोगो लोगोनो बावनानै सरकारनि बान्दा जानानै बियो इस्सा मथे गावनि माने गोसो मथे बाथ्रा बुंनायखौ जों खोनानो मोन्दों आरो आं दिनै बुंगोन बिथांनि थारा जबाय बिथाङा मेन्टेल हस्पिटाल थाहैनो समायबाय दायो बे बाथ्राखौसो जों दिनै बुंनांगोन एनडिबिया 4 लाखनि थाखाय नाङाखैमोन गबिन्द बसुमतारि एनडिबिया बर' जाथिया जाथों बुहुमनि बिखायाव गुबुन जौगानाय हारिफोर बायदि थांनानै थानो हायो गावनि हायाव गावनि राव हारिमुजों बिनि थाखायसो एनडिबिया संग्राम खालामदोंमोन बिथाङा माखासे बाथ्रा बुंबावो एनडिबिया 4 लाख रांखौ मिस इउज खालामदों होननानै बुंबावदों बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो दिनै बिथाङा मानो 4 लाख होननानै बुंबाय थादों जोंनो भारत सरकार आसाम सरकार बिटिसि सरकार मोनथामजों ज' नांनानै ना मानानै मिथिया खिन्थु जोंनो माखासे समनि सिगां एफडि फिक्स डिप'जिट सार्टिफिकेट मोनसे जोंनो होदों बे सार्टिफिकेटआव दिनै थाइसेबो फैसा गैया लिरनायाल' 4 लाख दङ बेयाव थाइसेबो फैसा गैया दिनै माखो दिनै गबिन्द बसुमतारिया 4 लाख मोनबाय होननानै बुंबाय थादों मोनाखै जों 4 लाखखौबो जास्ट जोंखौ फुथुला बायदि एफडि सार्टिफिकेटखौल' जोंनो होदों अब्ला मबे जुक्तिजों बुंदों गबिन्द बसुमतारि नोंथाङा दिनै 4 लाख मोनबाय होननानै बुंदों आरो बे 4 लाखखौ दिनै बारग' एनडिबिफोरा मिस इउज खालामदों होननानै नोंथाङा मानिफ्राय बुंदों मोनाखै जोङो बहा मोनदों जोंनो एफडि माने ब्लेंक सार्टिफिकेटखौल'सो होदों नोंथाङा बेखौबो मोनथिया नामा बिथाङा बुंदों मोनजोब्बाय मथा-मथि 100 जनसोल' मोननायनि बाखि दंबावो थांनाय बाराव जेब्ला होदों 1265 ना बेसेबांबा आं एक्जेक्ट फिगारखौ गोसोआव गैलिया बेबायदि बारग' एनडिबिफोरा बे ब्लेंक एफडिखौ मोनदों दिनैसिम बेयाव फैसा गैया बेंकआ बेयाव दिनै लन होआ जेब्ला बेंकआव थाङो अब्ला बिथांमोना बुंदों बेखौलाय जोंबो होनो हायो जोंनि बेंकनिफ्रायबो होनो हायो बिनि एगेन्स्टआव जों बोरै नोंथांमोननो लन होनो बेबायदि होननानै बेंकआ बुंदों
बेखौनो दिनै गबिन्द बसुमतारिया 4 लाख मोनबाय होननानै बुंबा जागोन नामा गुदि गैया बिजौ गैया जेबो नायबिजिरनाय गैया मिडियानि सिगाङाव जानला मानला बिदि बुंबा जागोन नामा दिनै बेबायदि साना हौवा बुंनायनि थाखायनो जों दुखु मोनदों मानो दिनै नों बायदि दैदेनगिरिनि एगेन्स्टआव मुसुखा लानानै नोंनि एगेन्स्टआव प्ले कार्ड लानानै दिनै जों होज्रिखावनो गोनां जादों गबिन्द बसुमतारि नोंथाङा सिन्था खालाम दिनैबो बारग' एनडिपिफोरा गोथाङै दङ आरो जोंनि जारिमिनखौ जों जेब्लायबो फोथांनानै लाखिबाय थागोन जाहाथे जों इयुन फारिया इयुन जोलैया मोनथियो एनडिपिआ बर' जाथिनि थाखाय मा खालामदोंमोन आरो जोंनि सिमाङा मामोन बे सिमाङा बोरै थेर बेथेर जाफैदों दिनैसिम जों बबे खलबहालागि मोनफैखो बेखौ दिनै जों गोथाङै लाखिनो बारग' एनडिपिफोरा दिनैसिमबो दङ आरो बिथाङा बुंबावदों एनडिएफिफोरनि न'खराव जे सौका जोंनियाव बिथांमोननि सरकारनि दाय गैया बेयाव एनडिएफिफोरनि केडारनि दाय होनना बुंबावदों दिनै मानो दाय गैया जानो बिटिसिआव बिथाङा डेपुटि चिफ जानानै दङ उदालगुरि समस्तिनि बिथाङा एमएलए जानानै दङ समस्तियाव उदालगुरि समस्तियाव जुदि माबा मोनसे जायोब्ला बे रायजोनि रिप्रेजेन्टेटिभ सुबुंनि बियो थान्दै जायो बे रिप्रेजेन्टेटिभनि कन्स्टिटुयेन्सियाव समस्तियाव जुदि माबा मोनसे जायोबा बिनि दायित्व एमएलएनि जायो थिग बेबायदिनो बिथाङा डेपुटि चिफ दिनै बिटिसिनि बारग' एनडिपिनिल' नङा बिथांनि दायित्वआ समस्त दिनै बर' हारिजों लोगोसे जेसेबांखिनि जाति जनगोष्ठी दिनै बिटिसिआव दङ बे गासै हारिनि बे 4 जिल्लानि दायित्वआ दिनै गबिन्द बसुमतारिनियाव दङ अब्ला दिनै बारग' एनडिपिफोरनि न'आव दिनै मुर्ति सावनाय हाबाफारिखौ दिनै जों लादों बिथाङा थाबैनो जि बिबुंथि होदों बारग' एनडिपिफोरा 4 लाखनि थाखायसो संग्राम खालामदोंमोन बेखौ बोखांना लायागौ माने बारग' एनडिपिफोरा बे संग्रामखौ लांबायानो थागोन बिथाङा गबिन्द बसुमतारिया गादिनि लुबैसुला होननानै नोंथांमोना सानो नामा दिनैनि तारिखाव जों साननांगोन बिथाङा खारन गादि मोननाय लोगो लोगोनो बारग' एनडिपिनि 34 बोसोर जोंनि संग्रामानो 34 बोसोर लादों एकर्ड जाजासिम बिथाङा दिनै गादियाव जिरायनाया बोसोरसेबो जायाखै बोसोरसेबो जायैयाव जुदि 34 बोसोरखौ जुदि बावगारबायबा जों बुंनो बाध्य जागोन बिथाङा गादिनि थाखाय सोमावसारदोंमोन दिनै जि डेपुटि चिफआव बिथाङा जिरायनानै दङ उदालगुरि समस्तिनि एमएलए जानानै दङ बिनि थाखायसो बिथाङा सोमावसारदों होननानै बे व्यक्ति हारसिंखौ दिनै जोङो साननो बाध्य जादों नाथाय जों क्लियार एनडिपिआ दिनै 4 लाखनि थाखाय संग्राम खालामाखैमोन बेबायदि दैदेनगिरिनि थानायनि थाखायनो गबिन्द बसुमतारि बायदिया दैदेनगिरि जाना थानायनि थाखायनो दिनै एनडिपिनि गोलाव समनि संग्रामा जेबो फिथाइ थायाखै होननानै जों बुंनांगोन गोबां बर' रायजो राजाफोरा बुख्रुब जादों गोबां दुखु लादों इसेबां गोलाव जोंखौ अनसायदों थेवब्लाबो दिनै जों बर' जाथिनो दाथियै माबा मोनसे जोङो होफैनो हायाखै जि बुस्थुखौ मोनोब्ला बर'फोरा बर' बायदियै थांना थानो हागोन मोनफ्रोम न'खरा मोनसे सान्तियाव थानो हागोन बेबायदि एकर्डखौ एनडिपिआ लाबोनो हायैनि गुबै कारनाव दिनै नुबाय गबिन्द बसुमतारि बिथांमोन बायदि दैदेनगिरि थानायखायनो एनडिपिनि गोलाव सम पृथिबियाव नुजानाय मोनसे सोमावसारनायाबो जिर' जानानै फैबाय गमामायैनो एनडिएफिफोरा हसायैनो 4 लाख रांनि थाखायनो बे 7 बोसोर नांमारदोंमोन नामा बिथांनि सोंथि बायदिब्ला नोंथांमोनाव सोंथि खालामदों बिथाङा जोंखौ बिथाङा सोंदों एन्सार हो 4 लाखनि थाखाय नांदोंना नाङाखैमोन गबिन्द बसुमतारि नोंखौ दिनै बुंदों जों बे जोंनि एन्सार नोंथाङा बावबाय जानो हागौ जों बारग' एनडिपिफोरा बावगाराखै जाब्रां सारा दिनै मुंख्लं जादों बैथि सारा दिनै जिउ बावदों बिथांमोना न'खराव दिनै गोबां माहाजोनमोन बे 4 लाखा मालाबानो बिथांमोननि न'आव दङ बिथांमोना दिनै 4 लाखनि थाखायबा नांदोंमोनब्ला दिनै संग्रामाव थांनाय नङामोन गावनि जिउखौ बावनाय नङामोन गबिन्द बसुमतारि नोंथाङा जुदि बावदोंब्ला बै मुंख्लंफोरनि न'खराव हाबनानै नायथां बिथांमोनखौ गोसोखां जेबो सार्थ गैयाजासे बर'खौ अकल बुहुमाव गोमालांनायनिखौ गिख्रंनानै बुहुमाव जाहाथे जेन बर' माहारिया थेर बेथेर जाया जोंनि राव हारिमुवा गोमालाङा बिनि थाखाय एनडिपिआ संग्राम खालामदोंमोन आरो हाजारजन मुंख्लं जालांदों दिनै गबिन्द बसुमतारिया जोंनाव फिननाय बिदों बेनो फिननाया गबिन्द बसुमतारि नोंथाङा खोनासं जों दिनै 4 लाखनि थाखाय नाङाखैमोन बर'नि हाया जाहाथे जेन रैखा जायो बर'नि राव हारिमुवा जाहाथे जेन रैखा जायो जोंबो गुबुन जौगानाय बायदि बर'फोराबो बुहुमनि बिखायाव जाहाथे जेन मान सन्मानजों थांनानै थानो हायो बिनि थाखायसो गबिन्द बसुमतारि एनडिपिआ संग्राम खालामदोंमोन नों इसिबां गोलाव एनडिपिनि दैदेनगिरि जानानै बेसांखिनिखौ मिथियाब्ला दिनै जोंखौ नोंथाङा जुनियर साननो हागौ नोंथाङा जोंखौ जुनियर बुंनो हागौ थेवब्लाबो दिनै जों मोनथिदों जारिमिनखौ नायफाफिननानै बेनो फिननाया दिनै एनडिपिआ 4 लाखनि थाखाय नाङाखैमोन गबिन्द बसुमतारि एनडिपिआ